everyone, so welcome back to my channel. नोंथांमोनखौ आंनि बे गोदान भिडिअ फिन खेबसेबाव गोसो गोरबोजों खुलुमनायखौ जासिहरनाय थाबाय। आसा खालामो बयबो मोजां दङ होननानै माने दाखालिनो भिडिअ खालामना दोनदोंमोन आङो हगारनाय जायाखैमोन आरोना माने दुर्गा मानि दिनै फासायनाय बेनि थाखायनो माने एसे लेट जाबाय आरोना माने हगारनाया नायलांबाय थादो भिडिअखौ ओमफ्राय दिनैथ' माने जांख्रिथायनि थैसाम दिन्थिगोन नालाय माबायाव माने जोंनि बेवहाय माने महिरंग फावथिनासालियाव बेनि थाखायनो टिकेट लायगोन लायखांनानैहा बिनि उनाव डाइरेक्ट फिल्म नायगोन आरोना जांख्रिथायनि थैसामखौ दिनै नुगोन नायबाय थादो नोंथांमोना जोबजासिम भिडिअखौ Murti fasaigोन दिनै नै Azi murti fasaigोन Azi murti fasaigोन ready खालामबाय थादो आरोना आदुनो नालाय खरांखौ नै ट्राका माबाया
Cậu ma màu sao cao gần Ô ma bật ma xỉ thang lại xỉ lắng hùng ngại nhàng Ôi vậy Mẹ mà cái số bỏ chân Ôi vậy 사람으로서 마음나 내 인사들이 가. 응? 사람들? 아니 그 말이야 그냥. Ông chụp chụp nó nào không? Cái người nó có gì nào không ai đâu nhá. 오시사 내남의 왕을 구해주라. 상처라면 등장이 건강하는 영원한 석하는 우리 내밥 자국이 기시하고 정비남의 왕한거든 오로 선언이나이 아름이 새끼면 등소리야 어이 그러나 하니까 방랑이 사는 것으로 오라 어랑 도적 가만히 봐 Murigel. Apa bawa biskut kedap.